So guys, बिनानाव हिनुजाया दाख्लैसो थांनाय जेनेबा दैबानाजों बिदिनो न'-बां खहा जालांनाय सुबुंफोरनो बिथाङा डनेसन हैदों 10,000 डनेसन हैदों बिथाङा स' गावनि आखाइजोंनो बिथांमोननो हैदों स' बिथांमोनहा माने बिथांखौ जोबोद मोजां मोनदों बेफोरबायदि हाबा मावनायखाय स' जोबोद माने गावसिनि गोसो गोरबोनिफ्राय माने हामलायनायखौ बिनानावनो माने बोर सारस्रिनानै होदों होननानै खोनानो मोनदों आरो नुनो मोनदों आरो ना गाइस। हेलौ गाइस, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव। जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो। स' गाइस, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना जानांगौ गोबाङानो हिनुजा बसुमतारी बिनानावखौ गोबाङानो मिथिखायो जानो हागौ नोंथांमोना। स' बिनि सायावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंलांनो सानदों। स' नोंथांमोनाबो भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। स' बेफोरबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ जागायलांनोसै गाइस। थ' बिदिब्ला स' गाइस, बिनानाव हिनुजा बसुमतारी बिथाङा आदा प्रकाशजों थांनानै बिदिनो दै लोमनायाव बिदिनो न' बां बेफोरबायदि खहा जानायाव स' बिथाङा गावनि आखाइजोंनो बिथाङा माने मदद खालामहैदोंमोन बिथांमोनखौ जेनेबा बिथाङा अनसुंथाइ हैदोंमोन आरोना। स' बिथाङा जोबोद मोजां मावदों आरो आंनि साननायब्ला। स' नोंथांमोनाबो भिडिअ'खौ नुखाबाय जानो हागौ गोबाङानो। स' आंबो नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो स' बिनानावा बेफोरबायदि मावदों। स' आं जोबोद मोजां मोनदों आरो बिनानावा बेल' नङा आरोना गाइस। थ' आगोलावबो बिथाङा माने बेफोरबायदिनो डनेसन होखांबाय। स' बेहायबो आं जोबोद मोजां मोनदों आरोना बिथांखौ। स' आं बेखौनो बुंनो सानो बिनानाव हिनुजा बसुमतारीनिसिम स' बिथाङा जा मावदों माने मोजाङानो मावदों आरो जा मावनो गोसो जादों स' बिथाङा बेफोरबायदि खामानिया माने बिथांनो माने मावलांनो हाथों आरो गावनि साननाय हनाया जाफुंलांथों होननानै आं इसोरनिफ्रायनो आर'ज गाबनाय थाबाय आरोना गाइस। स' गाइस, नोंथांमोना गोबाङानो हिनुजा बिनानावखौ जोबोद मोजां मोनदों जानो हागौ। आंबो मोजां मोनदों आरोना। स' बेफोरबायदि उन्दै बैसोआवनो बेफोरबायदि मावनायखौ आं गावनि मेगनजोंनो नुनो मोनदों आरोना। स' आंबो जोबोद मोजां मोनदों आरो लोगोसे जायफ्रा बे जेनेबा दै लोमनानै खहा जालांनाय दैबाना जानानै खहा जालांनाय स' बेफोरनो माने जाय इउटुबारफ्रा माने आदा आब'मोना जेनेबा अनसुंथाइ हैदों स' बिसोरनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ माने बावहरनाय थाबाय आरोना। स' बेफोरबायदिनो जेनेबा बेफोरबायदिनो मदद होलायोबा जोबोद मोजां मोनो आरोना आरो जोबोद मोजां जायो। स' बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' गाइस, बुंनो थाङोब्ला हिनुजा बसुमतारी बिनानावा माने सासे साननो गियानि आरोना। स' बिथाङाबो मोनसे चेनेल दङ। स' बिथाङा बे फिसा चेनेलखौ सालायबाय थायो। स' नोंथांमोनाबो बेहाय माने जोबोद मोजां भिडिअ नुबाय थागोन। स' नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन। स' नोंथांमोना बेखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना। स' बिथांनो माने सापर्टनि गोनांथि आरोना। स' बिथांनो माने सापर्टनि गोनांथि जानानै दं। स' नोंथांमोना अननानै बिथांखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो जेनेबा गावनि साननाय हनायखौ जाफुंजायो आरोना। स' नोंथांमोना अननानै बिथांखौ सापर्ट हैबानो जाबाय। स' आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै। स' गाइस, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै। स' नोंथांमोनासो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बिनानाव हिनुजानि बागै नोंथांमोना मा सानो आरो बिनानाव हिनुजाखौ माने नोंथांमोना बोर सारस्रि हरबानो जाबाय नोंथांमोना। स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गाइस। थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइस। थ' खुलुमबाय।